सानाबा दे थुदो दे ओंखाम जाहैनोसै जोंहा दे माथो ओमफ्रायथ' नों बेदर जानो मोजां मोना हाबा दाय लायगोन दे आं दे नाङा नों मिलायनायखौ थां नोंहा माया मादैजोंनो माखौबा जोंखौ होनफ्लाबाय थायो सानाबाया जि रागा जोंबाय आंखौ दुखु मोनलाया हाबा सना बिदि एथ' हेट खालामनाङा आंखौ बाबा सना नोंनि आफासो दा बियो ओमफ्राय नामनिल'सो खालि नङा दे आबा सना सोराङाबो जोंखौ अनो दा दे ओमफ्रायो अनमारगोन ना अनमारा नोंलाय जोंखौलाय मानो अना जानोब्रा दिनै बिराद बांसिन अनो आङो नुदोंना आफा सना बिराद अनो जोंखौबो दाबो मायानिफ्राय मानोथो गोजान जायाखै बुंदो सोरां बुंदो गोजान जाखाबाय दा हाबा बेजों गैलाथ' आङो नंखाय आबासान दे आरो जाबायसै दे आबासान ओंखाम जायै दिनै एसे थुदो थगायो आयो बे सोराङा जोंखौ आं थगायलाय आबासना मानो थगायनो आं दिनै रायलाय आं नोंजों दा रागा जोंना दं बियो सोरां नोंजों मोजां रायलायथ'नाय नङा बियो दे उनाव बुजायगोन आङो माथो खालामबावनो जुरि दायाबोथ' आंनि ना नंगौ दायाथ' नोंनियानोखा फिसालाबोथ' आरो नै नोंखौ रागा जोंबायानो नोंखौथ' आरो जोङो जाम्बि जाम्थानो मायाजों गोजान जासिगोन नंदोंमोन नङा होनबा दा बेखायनो आंनि आबा सनायाबो एसे रागा जोंबाय आरो नोंखौ रायलायगोन आं र' आबा सानसे आरोबाव नोंजों रायलायनाय नङा बियो मिन्थिबायना होमबाबो रायलायगोन आङो दे होमबा नोंनि गोसोसै आंबोथ' आरो मा बुंनोसो जाबाय नोंखौ सोरां नै जुरि सानाजाया रागा जोंदों नामा जुरि गावनि बिफाखौनो रागा जोंदों रागायाथ' जोंखासिगोन अन्थाव बाथावनो उन्दैया दाथ' नोंसोरो मोजां होननायखौनो साननो बाबाय आं मिथिबायना इमि मोजां सानब्लाबो गाज्रिसो जायोब्ला अब्लालाय माथो आंबो दुखु मोनदों जुरि बिदि जाजानो लुगैयाखैमोन आंबो नाथाय नै बेफोरबायदि जाबाय आरोना अब्लाबो सोराङा बे मायाजों थांफिनाबानो जाबाय आरो मोनथिला दे आरो बेखौलाय आरोथ' आङो सानाजाखौसो सानगासिनो दिनै बेफोरबायदि दावराव दावसिखौ नुबाय थायोब्ला मा जालांगोन जोंहा जोंनि जिउआ ओरैनो गोरलै गोसो एसे एसेयावनो दाय जायो आरोथ' एसेबां दानिफ्रायनो बेफोरबायदि रागा जोंनाया बिनि थाखायबो मोजां नङा दा औ इमि बेखायनोथ' सानाबाखौ लानानैनो एसे सानबाय थाबाय आङो आरो बेबोथ' दायो गासैबो एसे एसेब्लाबोथ' बुजिनो हमबायानो माथो होनबावनो आरो आंजों लोगोसे आंनि आबा सनायाबो खस्थ' मोनफासिगोन ना आबै बे सोराङा गाज्रिथार ना जोंखौ अना बियो आयै आंनि फिसौ सना अनो हायाबो अनो हामानो अना जानो दिनै औ नोंनि आफायानो दा नोंसोरखौनो बांसिन अनखायो दा जा नङा आयं गाज्रिसो बियो आयै फिसालाय गोसोआव मा दुखु मोनबाय बियो दिनै आरो दुखु मोनाबो मानो जानोबा दासो बिफानि अननाय मोनहांनायावनो बेफोरबायदि जाबोबाय आरो अनो सना अनो आबौ बेफोरखौ सानबाय थानो नाङा दे नोङो दे जोंथ' आरो गासैबो नोंजों दङ ना आबा आयंआथ' बिदि नङा इलिसा बिफायाथ' सोराङासो बिदि फाल्थु बे सोरां खोथाखौ बाथ्रा रायलायनो बाबाय आं आबै
आपासना बिदि नङा दे बिदि होननो हामा नङाबो गासैबो थिग जालांगोन दे आब'सना नों दुखु जानो नाङा दे आंनि आइयासो दुखु मोनबायना आबै आब'सान मा खालामबावनांगौ जाखोबा बेनोथ' आंलाय सानदोंमोन आंनि आइनि जिउआव आरो फिन खेबसेबाव खुसिया फैफिनसिगोन दानाबा ना रागा जोंथावो ना मा खालामथावो मोनबाय आङो आंनि आइनि संसारानो थेर बेथेरसो जालांनो हमबाय नै आफासोरां बाथ्राफोरालाय माब्रैथो बेफोरबायदि जालायखो जानो थायो मानसियानो फाग्लाल' जानो बारसै आरो आंबो एसे मोजां फाथैलाय बिसिनो नागिरखाबायमोन सुनि पापि हिन्जावा दाथ' अब्ला माथो जाबावनांगौ जाखो मा होनबावनांगौ जाखोबा आयै साला दासोलाय मानो बिदि खबर मोननांगौ जाखो देनाय बेनोथ' एकदम फाथैलाय बिसिखांनानै खबर मोनबाय बायबाबो जागौमोनलायो हाबाब आमफ्रायो मालायफोरा बेफोरबायदि खौरांखौ खोनायोब्ला खुसिसो जायो रंजायो नाथाय नै आरो जोंफोरा दुखुसो जानांगौ जाबाय नङा होनबा फिसौआथ' दंखायोआनो नै मायानि खबरखौसो खोनानानै मोजां मोनासै आं गोसोखौथ' आंबो मोजां मोनाखैना आयै बेनोथ'हाय आफासना दालाय माथो खालामबावनांगौ जाखो ओइद आं बिफा जानो गोसो गैयालाय आयै दाथ' आरो नै गोसो गैया होनबालाय मा जाबावनो आफासना जानांगौआथ' नै जाखाबायानो खबरफोरा दा आरो जुरि बिहामजासो खम दुखु मोनलायसिगोनलाय ना जुरिखौ दुखुल' होफ्रांलै आं आयै बेनोथ' जेनथेन दा नै खुसि फैनो नागिरदोंमोन बेबो सेना लानाय बायदिसो जासिगोन नङा होनबा नोंसोर सानैखौ आरो बिदि मिलायनाय नुफिननायखाय गोसोफोरा मोजां मोनदोंमोन दा आरो नै माथो होनबावनोब्रा आयै आंनि खाफालखौलाय देनाय मालाथो मोजां जाफेरोखाय नंमारगौबो आबा इसोरानोथ' आंनि आफासनाखौथ' मानो एसे खस्थ' हरखो होनबा दिनै जेखियानो जाया मानो आयै जेबो मोनथिया आङो जुरिजोंसो थागोन आं आफासना आंबो बेखौनो लुगैयो नों जुरि बिहामजोजोंनो था माया बिहामजोखौबोलाय आरो माथो बुंनोसै आबासोरां जुरि बिहामजोखौ आरो दुखु दाहासै नोङो बेजों थाबाय था जेखि जाया मानो मायै ओरैनो आंनि आब' सनाया दासो बिफानि अननायखौ मोनहांदोंमोन आरो दुखु दाहोथारसै दे आबा दे मिन्थिबाय गावनि फिसालाखौ अन नोङो गावनि बिसिखौ बे मायाखौ बाद दोन आंथ' हले खबरखौ खोनानानै एसेबो गोजोन गैखाया मिन्थिबायना आबा दुखुसो मोनबायहाय आं आबा ओइद आयै आंनि नंखायानो गोमादांलै मा बिसासफ्रा मायाजोंलाय दाथ' आरो आंलाय माथो होनना बुंबावनो आफासना गैया नङा दंमोनानो नोंबो मायाजों सिगां समफोराव दे जियानो जा जुरि बिहामजोखौ आरो दुखु दाहोथारसै बुंबाय थाखाबाय आं नोंखौ खोनादोंना आफासना मायै दे थाथ' होमबालाय नोंना नोंखुनजोआबो रागासो जोंफिनबाय नोंखौ मिन्थिबायना आफासना बिदि जागोन होननानैलाय सोर मिन्थिगौमोन दिनै आंनि फिसालायाबो रागा जोंबायलै आयै आंथ' आरो बिनि सिगाङावबो बुंखादोंमोन ना मायाजों गोजान जानोसै होननानै बेलाय गथ' मानसिबाव आरो बिमा बिफाखौ जमायै लुगैयो गथ' मानसि दा आरो बे माया थादेरबालाय बोरै मोजां मोनो दिनै आबा दे थाथ' नोङो होमबा जुरिजों मालाबाबो गोजान जाथारा माथो आं मा खालामलै नोङो माने आंखौ जुरिनिफ्राय गोजान खालामथारनो नागिरबाय आरोना नोङो जाथारा माथो आं बिदि बेसेबांबा आंनि फिसाला आरो जुरिखौ नेयै नेयै दासो लोगो मोनदों गोजान जाबावा माथो आं बाराखौबा उन्दैयानो आंनि नंखाथारा बे माथो खालामबावनोब्रा खाफालानो गाज्रिना जेब्लायबो जुरिनि नोजोराव माने बिदिल' जायो आरोना आङो नुबाय आइ दासिमबो खेबसेबो फैयासै माथो नोंखौ नायनोनो बेखौलाय आरो माथो बुंनो आयै बिदिनो खासै बेनालाय बेफोरबायदि खौरां मोननानैबो खमसे खम नोंखौ खेबसेथ' नायफैनो हायो बियो दे थादो दे आयै गाव जेराव थायो दुनियानि गाज्रि मानसि होनबा बेनो आइ मिन्थिबायना गाज्रि हौवाखौसो मोनसनबाय नोङो
जाबाय दे आयै एसेबांबो बुंबाय थानानैलाय माथो मोननो हा मानसिया सिगाङाव फैबा बुंबानो जाबाय बिनि सिगाङावनो दा फैबासो बुंगोन बहाथो बोरैलाय आरो फनखौ मालाय हमो गैया माथो हमानो बिदिनो खालाय आयै बियो माथो होनबावनो होनबायना हाय जोहोलाव माथो सानबाय दङ माथो साना आरोना नोंसोरखौनो सानदोंमोनलै आङो नै जोंखौलाय आरो माथो सानबावनो दिनै सोरां बेबायदि आरो दाजाबलाय दानख'लाय खालामबाय थानो नांला नोङो ओमफ्राय नोंसोर आंनि गोजानाव थाङाना ओहोथ' मानो थांनांगौ जाखो नै सोरां जोंथ' नोंनि गोजानाव थाङा र' नाथाय नोंबो जोंनिफ्राय गोजानाव दाथांसै आरो नङाब्ला आं नोंखौ मार रागा जोंफिनगोन मिन्थिबायना नोंखौ ओरैबायदि रागा जोंगोन आङो नोंखौ बुथारनोबो हानाय आङो मिन्थिबाय आच्छा ओमफ्राय आंथ' ओरैनोबाबो नोंसोर गैयाबा गैखायाना थांनानै थाब्लाबो थैनायजों समानसो देनाय ओमफ्राय बेफोरथ' फिल्मफोरावसो खोनायोमोन आं डाइलगफोरखौ थोद ओमफ्राय मिस एंग्रि रियेलसो बुंदोंब्रा आङो माने नंथारगौ आरोना मायानि खौरांखौथ' आरो माथो बुंबावनो आं सोरां दे जेबो नंला हे साना बेफोरखौलाय आरो माथो सानानै दुखु जाबाय थानांगौ जाखो मा मोननो मा होननानैथो मोखां दिन्थिबावनोब्रा नोंलाय देनाय नै माथो नुगासिनोखा आङो मोखांखौनो मा खालामबावनो नंबाय आं मिन्थिबायना जुरि माबा मोनसे लामा ओंखारलायगोन दे आरो सिन्था साननाङा नोङो गासिबो मोनथिजोबनानैबो नों आंजों दं जुरि औ आरो थनायजों थायाबालाय सोरजोंथो थालायगोन ओमफ्राय होमबा गासिबो थिग जागोन ना जागोन दे आरो जागोन बुंबायना आङो नों आंजों बिदि मोजां रायलायनायसो गोसोआ दसेबाबो मोजां मोनबाय दिनै नङाब्लाथ' सहायनो हानाय नंलामोन आङो मानसि जानानैलाय गासैबो सहायखानांगोन ना सोरां सुखु दुखु गाबनाय मिनिनाय गासैबो थाफाजोबखागोन दा बेखायनो आरो बांद्राय दुरबल जानो नाङा आरोना नङाब्लाथ' जेबो राहा लामायानो ओंखाराना आंखौ एसेबां बुजिनायनि थाखाय थेंक इउ नोंनिसिम दाथ' बुजिनो गोसो गैयाब्लाबो बुजिखानांसिगोनानो जोंनि हालादानो बेफोरबायदि जाबायबा दायो मायबा मोनसे जागोनथ' आरो मायाबो नोंखौल' दुखु होफ्रांलै आङो दारो सोरां दुखुनि उनाव सुखु फैयो होननायखौ खोनायाखै नोङो र' जोंनि जिउआवबो माब्लाबा सुखु फैगोन दे आरो मानसिनि लाइफआ बेनो बे थाबाय थायोब्लाबो बरिं जालायलाङो नङा होमबा बेनोथ' संसार दा सोरां मोजाङै गोरोबनानै थानो हायोब्लासो मोजाङै मोजां सोलिलांनो हागोन नङा होनब्ला बाबा सना मोनथिगौ दिनै आंखौ रागा जोंदों होननानै नोङो होमबालाय आंनि उन मानो फैदों नों आंखौ बिदि रागा जोंनाङा ना आबासना आच्छा होमबा नोंखौ अननांगौ आरो ना नङा दिनै नों आंनि खाथियाव फैलायाबा रथ' दा फै नों आंनि खाथियाव मा नोंनि महरखौबो नायनो बाबायलै आङो मानो बिदि बुङो दिनै आबा आंथ' नोंखौ बिराद अनखायो दा दिनै नोंसोर सानैखौबो बिराद अनो ना नोंनि आइखौबो नङा माथो नों मानसियानो मोजां नंखाया आंनि आइखौल'सो दुखु होयो नोङो माया मादैखौल' अनो नोङो जोंखौ अना नोङो बिदि नंथारा दिनै आबा बिदि नङाथ' देलाय आंनि खाथियावल' फैलाय नों दा फैखा नोङो आंनि खाथियाव आइयाना मोजांखौनो बुङोमोन जोंखौ सायावल' अनफ्लायो होननानै सायावल' नङाथ' आबासना दा मा होनना बुजायबावनांगौ जाखो आं दिनै नोंखौ नों ओरैनोल' बुंफ्लायो सोरां नोंसोरखौनो बांसिन अनखायो दा आबासना नों आंखौ फोथायलाय आइ हेट इउ सोरां नोंसोरनिफ्राय गोजान थाङाथ' आङो दिनै आंलाय नोंसोरजों थागोन ना मानो बिदि आबासना दिनै आंखौ बेबायदि हेट खालामनाङा ना नोंसोरनि अनगा बहा थांनांगौ जाखो आं दिनै जों आइजों आंजोंनो मोजांमोन नों थानायनिफ्रायथ' नों गैयियानो साबसिनमोन मानो बिदि बुङा आबा दिनै
आं दासो बिखाफोरानो गावजोबलाय लांबायना जोंखौ अनग्रा मानसिया बिदि जायासोना रथ'लाय आबासना बहा थांनो नागिरदों नों मायानि थाखायनो जाजोब्बाय दिनै थेवबो नोंजों थाङा माथो आं माया आबासान रथ'लाय आबा आबासान It is go back. रथ'लाय आबासना थांनो नांगौ नों दाथाय दाथ' उन्दैयानो बहा थांगोन बिलाय आच्छा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनगोन आरो नेक्स्ट भिडिअ आरोना मानिथ' आरो बुंग्राया दिनै आं हारसिंसो जाबाय नङा होमबा मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो नायसाबलाबायदो दे आरो लोगोफोर दे होमबा थांथ' दिनैलाय बाय बाय